रुसुन आरो गुरखौ लोगोसे जायोबोला मोनबा बेरामनिफ्राय रैखा मोननो हागोन। बिनि अनगाबो देहायाव थानाय गोबां समस्याफ्रा गोजान जायो। बेयो इमिउनिटिखौ बारायहोयो आरो हार्टखौ मोजां लाखिनायाव मदद खालामो। फै अब्ला नायदोनि बिनि मुलाम्फाफोरनि फारसे। गाज्रि कलेस्ट्रलखौ खमायो। रुसुन आरो गुरखौ जानायजों देहायाव थानाय गाज्रि कलेस्ट्रलनि बिबाङा खमायो। मानोना रुसुनाव लेहsun संख्रि मोननो हायो, जायहा गाज्रि कलेस्ट्रलखौ खमायनायाव मदद खालामो। लोगोसे मोजां कलेस्ट्रलनि बिबांखौ बारायनायाव मदद खालामो। नियम बादि रुसुन आरो गुरखौ जायोब्ला हार्टजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनिफ्रायबो गिनांगौआ खमायो। इमिउनिटि बारायहोयो। रुसुन आरो गुरखौ लोगोसे जानायजों लोरबां इमिउनिटिखौ बारायहोनायाव मदद खालामो। मानोना गुराव भिटामिन, आयरन, केलसियाम आरो फस्फरास दङ, जायहा देहानि बेराम होबथानायनि गोहोखौ बांहोनायाव मदद खालामो। बेराफारसेथिं रुसुनाव एन्टिअक्सिडेन्ट आरो एन्टिबेक्टेरियाल गुन दङ, जायहा गोबां रोखोमनि बेमार आजारखौ होबथानायाव मदद खालामो। मोदोम खमायनायाव मदद खालामो। रुसुन आरो गुरखौ जायोबोला मोदोम एबा उजन खमायनायाव मदद मोननो हायो, मानोना बेयो देहायाव केल'रि बारायहोआ। रुसुनाव थानाय एन्टि-इनफ्लेमेटरि गुनआ मोदोम ओंखारनायखौ खमायो आरो गोबां ओंखाम उखैनायफोरखौबो होबथायो, जायनि थाखाय मोदोम आरो उजन खमायनो हायो। उदैखौ एबा हजम शक्तिखौ मोजाङै लाखियो। रुसुन आरो गुरखौ जायोबोला हजम शक्तिया मोजाङै थायो। बेखौ नियम बायदियै जायोबोला गेस, खिनाय जानाय, ब्लिडिं बेफोरबायदि उदैनि समस्याफोरनिफ्राय रैखा मोननो हायो। मोजां खालामो। रुसुन आरो गुरखौ जायोबोला थैया मोजां जायो आरो देहायाव थानाय गाज्रि धातुखौ बाहेर खालामो आरो देहाखौ डिटक्स खालामनायाव मदद खालामो। बेजों लोगोसे स्किनजों सोमोन्दो थानाय माखासे समस्याफोरनिफ्राय रैखा मोननो हायो आरो मोखाङा एबा स्किनआ समायना जायो। रुसुन आरो गुरखौ माबादि जानो नांगौ? फुङाव उदै खालिआव गरनै रुसुनखौ गुरजों लोगोसे जानो नांगौ। नियम बायदि बेखौ बाहायनायजों देहायाव गोबां रोखोमनि मुलाम्फा मोननो हायो। जायफोरा ल' प्रेसार आरो खर' मिदिंनाय दङ, बेखौ जानो नाङा। ओंखायनो बेखौ जानायनि आगोल डाक्टरनियाव मोजाङै सोंनानै लाग्रो।